खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब लानानै फैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब लानानै फैदों बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेर खहा नंगौ बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेर खहा गामि दरसेयैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबदों नंगौ गामि दरसेयैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबदों थांनाय गोलाव सम बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे खामानि मावनाया जाफुङैनि थाखाय बिथांमोना खुद्रि सारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मिनि खुसि हाबनायखौ बे समाव नुनो मोनदों नंगौ बे समाव नोंथांमोना जोंनि बडलेण्ड बुब्लिनि स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों मिनि खुसि गावसोरनि जा साननायखौ थामहिनबा गावसोरनि गामिनि जौगाथायनि थाखाय थांनाय 17 बोसोराव राजखान्थि हान्जाया जेबो मावैनि थाखाय बिथांमोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गामिसेयैनो हाबनाय बे समाव खौरां जोंनिसिम सौफैदों देवलगुरि गामिनि थामहिनबा 14 नं चिरांदुवार समस्तिनि बा बियाबनि सिङाव थानाय बेंटल सेरफां बे बेंटल सेरफां बिजिडिसिनि बेन्दोङाव थानाय देवलगुरि गामि आरो देवलगुरि गामिनि रायजो राजाफोरा गामिसेयैनो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय थामहिनबा मददगिरि हिसाबै बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोलाव सम 17 बोसोर बिथांमोना नायदोंमोन गावसोरनि न' गावसोरनि लामा सामा जौगाथायनि थाखाय बिथांमोना लामा नायदोंमोन नाथाय बिथांमोना मावैनि थाखाय बे समाव बिथांमोना मिनि खुसियै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान खालामदों मोनसे राजखान्थियारि बिग ब्रेकिं निउज देवलगुरि गामिनि गामिसेयैनो रायजो राजाफोरा बे समाव जगदान होदों होननानै बिथां गावबुरा देवलगुरि गामिनि गावबुरा समसल हगा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायना होदों नोंगौ देवलगुरि गामिनि समसल हगा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायनानै होदों बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों मिनि खुसियै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि जे दैदेननायाव दिनै देवलगुरि गामिनि रायजो राजाफोरा गामिसेनो जगदान होनायखौ नुनो मोनदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे खामानि मावनाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ बिथांमोना मोजां मोननानै बे समाव जगदान होदों होननानै बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों बे समाव नोंथांमोननो देवलगुरि गामिनि समसल हगा मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया लाबोदों আগত ইমান দিন হয়তো বিপিএফত কাম কৰিছিল বিপিএফত খাটিছিল তাত ছাপোৰ্ট আছিল কিন্তু ইমান দিনে যিবিলাক কাম হ'ব লগা সেইখিনি কাম হয়তো পৰিপূৰ্ণ কৰিব পৰা নাই বিপিএফে কিন্তু আজি নতুন চৰকাৰ অহাৰ লগে লগে দেখা গ'ল ইহঁতে যথেষ্ট ৰাইজৰ কাৰণে সমাজৰ কাৰণে অলপ আগবাঢ়িছে সিহঁতে যথেষ্ট চেষ্টা কৰি আছে সিহঁতে যথেষ্ট সহায় সহযোগিতা কৰি আছে সেইকাৰণে এটা কথা ৰাইজে সবসময় ভাবে যে যায় ৰাজা হওক আমি তাৰে পৰ্যায় বৰ্তমান যেহেতু ইহঁতে ৰজাৰ নিচিনা চলি আছে সিহঁতে আমাৰ সমাজৰ কাম কৰি আছে ৰাস্তা ঘাটৰ কাম কৰি আছে পুল দলং আমাৰ এখন দি আছে আৰু লগতে দলংখন দিয়াৰ পিছত আৰু কথা দিছে ইফালে এটা ৰাস্তা বনাই দিব কবৰস্থানলৈকে আৰু এটা আমাৰ ইফালে বক্স কালভাৰ আছে সিহঁতো এইটো মনে মনে আলোচনা হৈছে এইটো পিছত সময়মতে দিব যাৰ কাৰণে যদি এনে ইমানবিলাক সুবিধা আমি কিন্তু বহুত ভিতৰত থকা মানুহ যদিও এনে আগফালে দেখা পোৱা যায় কিন্তু আমি বহু ভিতৰত আমাৰ নিচিনা আমাৰ গাঁৱৰ নিচিনা একদম কমজুৰি বুলি ৰাস্তা ঘাট ক্ষেত্ৰত মানে একদম কমজুৰি বুলি ক'ব পাৰি সেই ক্ষেত্ৰত যদি আমাক সহায় কৰিছে গতিকে এই চৰকাৰে ইউপিপিএলৰ পাৰ্টিয়ে গতিকে সেই কাৰণত আমি এতিয়া ভাল হ'ব বুলি ৰাইজে অলপ বিবেচনা কৰিছে गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन